हेलो एभ्रिवान गासैबो माबोरै दङ आं आसा खालामो गासैबो मोजाङै दङ होननानै ओमफ्राय जों दायो बाबाजों थांगासिनो तामुलपुर नैबे जाबाय फाग्ला दैमा जोंनि मेन प्रब्लेम माने बे फाग्ला दैमाया ओंखारागौ मानि आङो खान्थि मोनला आरोना बिब'फोरनि न'आव थांनो ओमफ्राय बे फाग्ला दैमा ओंखारबासो खान्थि जासिगोन बिसोरो मिस्ट्रिफोराबो सान हर ओरैबायदि खामानि मावगासिनो दङ गावसोरनि मेंनाय उखैनायखौ दोनथ'नानै बाबा आरोना बे दालांखौ दखनथारनो नाजाथारदों ओरैबायदि आरो बेखौ नाय नै दैमानि हालोद बाबाया बेखिजा थांबाय आं बेखिजा फैबाय आरोना ओमफ्राय आंनि भिडिअखौ जाय नायनो बायो बेयो आंनि भिडिअखौ माने गोजौआव गारहरनो हागोन आरोना ओमफ्राय जाय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बिसोर नायलांबानो जाबाय ओमफ्राय आं दायो बाबाखौ कुमारि खाटारनिफ्राय हेगार हरबाय ओमफ्राय आं दायो बेटारि गारियाव गाखोनानै फैबाय आरो आब'मोननि फारसे ओमफ्राय ओरैबायदि गिदोंमोन आङो फार्स्ट टाइम आंनि बेबायदि बेटारि गाखोनानै हारसिं आलासि जाहैनायनि खोथा नालाय गिदों आरोना लोगोफोर बिसोरखौ आरो आं गिदों ड्राइभारफोराबो मेरग'मोन नालाय एसे दाबो सफैला बिब'आ नेगासिनो दं आं नेबा आलासिखौ आंखौ फरायसा सकाव अरिं नेबाय दंमोन आं बिब'खौ ओमफ्राय नेयै नै दासो आङो नायबिसानि लामाखौ बिखिजाथ' लुबैया होनना मिथियाना ओमफ्राय बिखिजा आङो गरेस्वर सकआव थाहैबाय आरो ओमफ्राय मोखांगा सका दैखौ बुङो नामानो मिथिया ओमफ्राय लोगोफोरा आंना भुल जादों बे आङो माबायावहाय मा होनो लायफैनायाव गरेस्वर सक होनाखै आरोना मोखांगा सकसो होन्दोंमोन ओमफ्राय मोखांगा सक नङा बेयो गरेस्वर सकसो ओंखायनो फैनो रोङाखै आन्दायदों हारसिं भिडिअ खेबग्रा मानसि बबेबा जायगाखौ समायना नुबानो भिडिअ खेबलाबायो आरोना ओमफ्राय नैबे दालांखौ आं भिडिअ लाबाय मा नाम बे दालांनि फाइनालि जों मोनफैबाय आरो तामुलपुर डिस्ट्रिक्टआवहाय बाक्सानिफ्राय हाबा जाफैदों तामुलपुर डिस्ट्रिक्टआव इमान खना गफाय हाबा जाफैदों बेसेबा गोजान मोनायाला आइ बालु फाइनालि इसानि न' मोनफैबाय आइदै मोनफैबाय न'आ ओंखारथ'वाखै सानानै माथो मा गाबगासिनो दङ